हाय लोगोफोर नै दा जोङो मा होनो आलासियानो थांनो नागिरदों आब'मोननाव बाजैमोननाव आयंमोननाव जोंहानि आबानि बिदा आरोना माबायावहाय उलुनि मा होनोमोनलाय आं बावलायलांबायसो उलुनि सापुरि ना मा होनो उलुनि सापुरि दैबारियाव माने स्टेसनाव ओंखारनां बिसिनि आयंमोननि स्टेसना ओंखारोबा टेलिमाव ओंखारनांगौ आरोना जोङो ओमफ्राय दा सर्टकाट लामाजों फैबाय आरोना जायगाया जोबोद बिउटिफुल दं लोगोफोर नोंसोरबो बेरायफैनोबा किउट होनो बिराद मोजां दंथारो ओमफ्राय दा मा देखायनो हायो आङो नोंथांमोननो दा शेयार खालामसै ना मा होनो दैमायाव बारला अनजाला दैमायाव गलांसैमोन नै आइ सेन्देलानो गबाय गानदो दाना माखौबा नै क्या हो गया मेरा चप्पल देखो ना क्या हो गया ये देखो टूट गया क्या पहन के जाएगा हम अभी देखो अबे बोला नहीं गान जाला मानो गान जाया बैखौ ला आथाइसथा जायो गब्लंगोनसो बा बियो गारना मनेयाव ला आइ फाग्लि बोरै होबावनांगौ नै जबानो जायो फेमुखौ आथाइसथा जायो लाबो इजों ओरै जागोन ना एसेयाव र' नै सेन्देला नै जबाय आंना लोगोफोर आं माखौ गानबावगोनथाय नै आं आथिं गोजासो थाबायनोसै नै जबाय गाबनो ओंखारबाय आं लोगोफोर आंना सेन्देला जबाय ओइ आइम नाम्बार 1 खालामब्रा नै गाबनो ओंखारबाय आङो आलासि जानो थांनो नागिरनो सेन्देलानो जबाय आं माखौ गानबावगोनथाय फैसाबो गैया मनेयावसो आं मैगं सोनोसै बे सेन्देल बेफारखौ रायहैनांगौ र' साला जाया होनलायो दाख्लि जानुवारि 1 थारिखआवसो बायनायमोन आं आथिं गोजासो थाबायबाय दायो गैया आं सलायनोसै बे सिमन सापुरि आबौमोननिफ्राय जोङो दा दाबसे जायगायाव थांगासिनो आरोना आयंमोनाव थांगासिनो जोङो दायो माबायाव मा गामिमोनलाय उलुनि जयपुराव थांगासिनो जोङो दायो जायगाया जोबोद मोजां दै लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय समायनाथार जानो गाबो ओंखारनो लुगैदों आइयाव दंबावो बाजै एक्ट्रेस दंबावो बिनि मोसानायखौबो नुगोन नायनो हागोन बाजैयाबो जोंना नै कभार भिडिअ बानायोनो जोबोद माने गोसो दं बेहाबो माने गोदोनिफ्राय मोनाखै भिडिअ बानायनो जोबोद गोसो दङ बाजैयाबो होमबा उनाव नायलांबाय थादो ना मा होनो बाजैनि मोसानायखौ बाजैया जोबोद समायनाखा एक्ट्रेस बायदिथार नै लामाया फाग्लाथार आयु हाजो नै हाजोसो नै माबा मा होनो दैबारियाव थांगासिनो जोङो दायो नै दलङा थगायनानै थांलायबावो ना नै ओरैबायदि समायना माने जायगाया नोलोबारि नै दैबारियाव अनजालि नों अबाव थांनो नागिरदों आङो मा जायगा थांना जायगानि मुंखौ मिथिया मा जायगालै दुलुनि मासगावनो जायगाखौ बेलेग खोन्थाबाय बियो फाग्लिथार थगायबाय दुलुनि मासगावनोहाय माबा उलुनि मासगाव जोङो दा थांगासिनो आरोना बिनाव
लामायानो जि गाज्रिखा ओंखायनो जोङो नै ससे ससे सालायबाय ससे थाबायबायसो नै जायगाया नोंसोर सानैल' नालाय नै जायगाया ए आंनिखौ बिदि साइकेल सलायगासिनो दं आं गाखोदों ओइ बे दलङाव ओंखारनांगोन माथो नै गामियानो जाखाथारा नै नाव दङ नै नावायनै नै नै बा जा समायनाखा जायगाया आं सालायबोदों थांनि नै ओरैबायदि समायनाखा नै दालाङाबो जा सरायघाट दालां दंखायो ब्रे ब्रेनो सरायघाट दालां दैमा गोजा नै दै बारि नालाय दैमा जेव जेव दंसोगारथारो मा होनदों दा खुसिया मोनजागोन खोमा ना आं आखायाव गाननांसिगौ आरो ना इखो नांला आं सेन्देलखौनो बै खैजा थांबा टाउनखै थांबा ओमफ्राय लासिंसिं बे हौवानि सेन्देलखौनो गानलांसै फैसाखौ नों हर फैसाल'सो नांगौ बे सेन्देल मोनखायो जोंनो फैसाबो हर सबखौबो हर गासिबो हर आरो बे 10,000आथ' आंसो लाबोखादों इसाथ' नै ए सर बेथ' आदानिसो बायदि नुखाथारदां बाला मा जाया बेलाय आजिखालि हौवानि हिनजावनि आथिङाव समान जाबावसो जायगायानो नै ओरैबायदि माबाखा माने फाग्लासो बेलेग मडेलनिखा आं बै गुसुनिखौ माथावरिसो नुदोंमोन आं सोर फन हरलायखो बाल आब' सोर हरखो बेलाय आब' जिना है हमलाबाय थायाहाय दायो दा न' मोनहैबा हमगोन दालाङानो दालां ब्रे ब्रे मोनसोगारथारो माथो मासि दालां बियो सोरनिजों डाइरेक्ट जाहैगोन आदा बांथामोननिथिं बियो आङो मोनाबाबो आङो बे लामायाव हारसिं थाबायाहाय ओइ मोनाबाबो आं बे लामायाव हारसिं थाबाया फाग्लि फाग्लि बोरैथो नोंलाय बेयावलाय हारसिं थाबायनो मोननांगौ जाखो गाखोगासिनो नै मालाय अनजालिनि सायाव अनजालिया जि रागा जोंदों आंखौ थिखोनांनायनि नै अनजालिया अनजालि मालाय माबायाव दंलायबावोसो लाइनाव बिस्टार अनजालिया एकदमबारे दसे समबो फ्रिजै ओरैनो थाथारा बेना फना एकदमबारे लाइनाव थाबाय थायो ओरैबायदिखा नै लामाया ओरैबायदि माबाखा हाग्राबारिखा गिथाव गिथावथार लोगोफोर नोलो बिफां गोजा जंगल जंगल सब जंगल जंगल है रास्ता देखो जोङो मा लामाजों थांगासिनो दङ नै लोगोफोर नायलांबाय थादो माबा श्रीलंकानि लामा आया गाखोनो हाला साजोब्बाय गाखोनो हाला लंकानि लामा नालाय राममोन थांग्रा गाखोनो हाला बे लंकानि लामायाव श्रीलंकानि लामायाव ओरैबायदि माने लामायानो गाज्रिखा हाग्रायाबो नाय
ओरैबायदि माने हाग्रा गोजा गिथावथावखा माने हारसिं थाबायजाखाया बुलावबो दा थाबायखा सोरबा फैफ्लांबायोबा लोगोफोर आं एडभान्स खोन्थाना दोनखाबाय आरोना ओरैबायदि हाग्रा गोजा जोङो दा साब्रै फैदों साब्रैयावबो एकदमबारे गिबावदोंसो आङो नै थाबायगासिनो साइकेल नारगासिनो मेंगुलायबायहाय दाबो मोनाबाला हाब गोजान दंबावथारो नामासै बारा गोजान गैला दे नैबे गामिखौ बारबाथाय मोजां लामासै ओमफ्राय मबाइलखौ माबायदि लादा खोन्थाबा नोंखौ लागासिनो दंखायो आं थाबायगासिनो बियो नै माबायाव मा दालां इयो सरायगाद नै लोगोफोर लंका दालां बियो लंका श्रीलंका दालां दै बियो नै दैया ओरैजा फैलांनाय आरोना नै ओरैजा ओमफ्राय ओरैजाबो नै थाबाय दै नै आङो दा गाखोबाय थाबायबाय श्रीलंकानि दालां बियो लोगोफोर नै ओरैबायदि माने गोजौ आरोना मोजाङानो दालाङाबो नायफैनो हागोन लोगोफोर नोंसोरबो नै ओरैजा दैमा थाङो नैबे बे साइडआ ओरै खर'थिंजायनि आरोना नै जायगाया आयै हाग्रा गोजा बेहेरबारिथार ओरैबायदि बेहेरबारि माने लाथाव जाया मेरा दिल धक धक हो गया हमको डर गया दे देखो कैसा है देखो जाना बेलाय थोरो मारै दं नङा बियो माबा बुंनानै जानो नङाहायबो रेसो हो र' नारै साइकेल नारै दासो गामि मोनदों नै आरो बेसे गोजान दंबावोथाय मिन्थिनो रोंला माखौ बन अ बर' गोजाना ओइनो माने बियो नैयो मागोनि आरोना बेलागुर सावनो खालामखाबाय मालाय बेलागुर सावनो नै बेलागुर सावनो खालामखाबाय नायलांबाय थादो गामि मा गामि मोनलायो उल'नि गामि उल'नि बे लामाया मोजांसिन आरोना एबार ओरै खोलांगोन नामा बेखौ ओरै लांगोन नङा दै लामाखौ होनदां बे लामाखौ दहाय जों फैनायजों लांगोन नामा होनदों ए ओरैसो लांगोन होनबा एकदम आइरन मोनामखादों दैयानो नारखोनो हालां बालायाव मानसि हाबसै
सिगांफोराव नुदोंमोनलाय बाजैमोना न' खाथियावनो इदि दङ नै दासो मोनफैदों जों बाजैमोन न'आव थाबायै दासो मोनफैदों अभी पहुंच गया भाभी का घर में पहुंच गया अभी देखो